हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायलांलायदो। नै बिदि गाखोना दोनजोबो जोंहा दायो एसडि अफिसाव फैलायबाय आरोना लोगोफोर। दाखालि जों फैदोंमोन ना, आरो दिनैबो फैफिनलायबाय आरो दाखालि खामानि मावनायखौ जादोंना जायाखै खबर लानो फैदों आरो। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो। जों टाउनाव थांगोन आरोना नै बेनिफ्राय दायो अफिसावनो दंगासिनो, दसे उनाव जों टाउनाव थांसिगोन। बुरजाथार मानसिफ्रा। लोगोफोर जों नै टाउनाव फैलायबाय आरोना, एसे बायदिसिना जानो नागिरदों। नोंथांमोना नायलांबाय थादो। नेगासिनो लोगोफोर, नेबा मोनाखै, जानो लुगैनाय हामथारला। चिकेन रल जानो नागिरदों आरोना जों। आं गायबाय नेनो ग्लास होबाय जाबावगौ मोनलाय लोगोफोर। भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदोंबा थेंक इउ। नोंथांमोना आंनि भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामबानो जाबाय अननानै। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय।